दिनै जि सिडली बाई इलेक्शननि जोबथा फोसावनाय सान आरो घन्टा मोननै मोनथामनि उनावनो फोसावनाय हाबाफारिया जोबसिगोन। आङो गिबियावनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां, लोगोसे सेन्ट्रेल मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथां, आसामनि मन्त्रि आरो एजिपिनि प्रेसिडेन्ट अतुल बरा बिथां आरो लोगोसे माखासे जोंनि मन्त्रिफोर आसामनि आरो इएम एमसिएलए लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा फैनानै जोंनि बे फोसावनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय बयबोखौ साबायखर बावदों आरो सिडली समस्तिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायदों आरो लोगोसे आङो धन्यबादबो होदों जे थांनाय बिसायख'थिफ्राव जोंनि बिजाथिखौ जोबोद मोजाङैनो देरहाहोदों आरो बिथांमोननि बयनिबो मददजोंनो दिनै जोङो लकसभायावबो सासे एमपि मोनफिननो हाबाय। दा नैबे बिसायख'थियाव जि मोनसे उफेरा बिसायख'थि बेवहाय आं नुनो मोन्दों जे सिडली समस्तिनि रायजो राजाफ्रा बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा गिबि खेबनि थाखाय बयबो लैहोर लैहोर ओंखारदों। जोंनि इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि जि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म, लोगोसे सिडलीनि रायजो राजाफोरनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांनि जि फोसावनाय मेल मिटिंफ्राव आङो नुनानै गोजोननाय मोन्दों। बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि फैनायखौ नुनानै बयबो बाख्नायदों आरो आं मेल मिटिंआव थांनायाव रायजो राजाफोरखौ सोंदों जे नोंथांमोना जुदि जोंनो माबा मोनसे साबायखर बावनो सानोब्ला बा जोंनो मोजां होननानै बुंनो सानोब्ला बबे मोनसे बाथ्राखौ बुंगोन? अब्ला बिथांमोना बुंदों जे गोजोन फैनाय, सान्थि फैनाय। दा बिटिआर ओनसोलाव 100% गोजोन एबा सान्थि फैनायखौ बयबो बाख्नायदों आरो बेजों लोगोसे आगोलाव बिपिएफनि समाव सोबख'नाय, थगायनाय, नासयनाय बेफोर थासारिया दा गैला। सिगि सुग' खालामनाय, दादागिरि खालामनाय, बायदिसिना होसोलायनाय, बुलायनाय, नांलाय खमलाय खालामनाय बे थासारिया गैला। जौ जुवानि थासारिया गैला। बेफोर थासारिखौ नुनानै रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनदों आरो राजखान्थिनि जि एप्रोच बेखौ बिथांमोनाबो मोनसे हलिस्टिक एप्रोच जानायखौ लुबैयो, मोनसे नंगुबै लामाजों दावगालांनायखौ लुबैयो आरो दिनै रायजो राजाफोरनियाव मोननै पिकचार रायजो राजाफ्रा बुंदों जे बिपिएफनि समाव मोनसे गिनांगौ थासारि, जे हिंसायारि थासारि, मोनफ्रोमबो बिसायख'थियाव नांलाय खमलाय खालामनाय, बुलायनाय, होसोलायनाय, मानसिफोरखौ सिगिनाय बेबायदि मोनसे थासारिमोन आरो बै समाव नोङो एखमबा गुलि गावनायबो जायोमोन। दा बेफोर थासारिखौ रायजो राजाफ्रा बावाखै आरो दिनै इउपिपिएलनि समाव जोबोद गोजोन मोनसे थासारि रायजो राजाफ्रा मोननो हादों। दा नंखायनो दिनैनि समाव बयबो रायजो राजाफ्रा दिनै खौसेयै जोंनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांनो भट होनो रेडि जादों आरो रायजो राजाफोरखौबो आं खावलायदों जिहेतु निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा जोबोद मोजाङैनो देरहागोन, रावनिबो भटखौ आद्रि खालामनाङा, बयबो ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै देरहाहोनांगौ। बिपिएफनि अबस्थाया मोजां नंला। दिनै आगोलाव जायफोर बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा मेल मिटिं जायोब्ला, फोसावनाय जायोब्ला ओंखारोमोन, बे दैदेनगिरिफोरनि मोखांखौ एबार नुनो मोनाखै। सानैसो सेंग्राफ्रा हाथाय बाजारफ्राव गाज्रि सोदोब बुंनानै हब्रा रायनानै सोरनिबा धोरोम, सोरनिबा समाज एबा सोरबा बेक्तिगत आक्रमण खालामनानै राजखान्थि खालामदों। बेजों राजखान्थिया मोजां जाया। दा नंखायनो इयुनाव मोनसे मोजां समाज दानांगौनि थाखाय, गोग्गो समाज दानांगौनि थाखाय, रांखान्थि समाजखान्थि गासैबो बिथिङाव जौगानांगौनि थाखाय आरो लोगोसे जि जोंनि मोनसे गोलाव समनि सिमां गेरेमसा हारि दानाय बड'फानि सिमां बेखौबो मोगथां महर होनो थाखाय जोङो बयबो आवगायबोनांगौ आरो बयखौबो खावलायदों फैगौ 13 अक्ट'आव जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बयबो लैहोर लैहोर फैनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन आरो निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ मोजाङैनो देरहाहोगोन। गासै जायगायावनो नोंथाङा